आसाम आयेन आफादनि बिसायख'थिया जानानै थांदोंमोन एप्रिल दानाव, नाथाय कर'ना भाइरासनि जाहोनाव 28 गसाइगाव बियाबनि MLA माजेन्द्र नार्जारिया रुंसारि जायो। फैगौ 30 अक्ट'बर खालि गोदानै बिसायख'थि बानजायनो लादों। 28 गसाइगाव बियाबनि BPFनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिजों जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय दान्दिसे सावरायनो लादों। बिथाङा बे मोगा-मोगिनि गेजेरजों बे बिसायख'थियाव गसंनायनि बागै बुंगोन आरो बे बियाबनि थाखाय बिथाङा उन समाव मा हाबाफारि लागोन बेनि सायाव बिथाङा बुंथिगोन। गिबियावनो बिथांनो बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों। नोंथांनो खुलुमनाय होबाय। नोंथाङा 28 गसाइगाव बियाबनि BPF दोलोनि बिजाथि महरै गसंबाय आरो साननै उनावनो बिसायख'थि जाना थांगासिनो 30 अक्ट'बर खालि। बियो नोंथांनि थाखाय बेसेबां जुद्ध एबा दावहा बेखौ जों नोंथांनिफ्रायनो खोनासंगोन आरो रायजो राजाया मिन्थिनो मोनगोन जे नोंथाङा फैगौ समाव मा प्लेनिं लानो थाखाय बे बिसायख'थियाव बारसोमनाय जागोन। बे समाव गिबियाव आङो बड'लेण्ड इंखं TV चेनेलनि गासै मावगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो गिबियावनो नैबे जोंनि गसाइगाव 28 समस्तिनि जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोननिसिम गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दा दिनै बे समाव BPF राजनितिक दोलोनिफ्राय बिजाथि महरै थिसनजानायनि उनाव बिसायख'थियाव उथ्रिसारनो जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों दिनै बेलासिनि 3 बाजिनि गेजेराव इतिमध्य फोजोबबाय। जोंनि इलेक्शन कमिशननि गाइडलाइन मथे जेरै थि खालामनानै होदोंमोन प्रसारनि जे जोंनि अभियान बेखौ जों फोजोबखांबाय आरो बे प्रसार अभियानावहाय जों जे रोखोमनि रायजो राजाजों रायलायदों एबा रायजो राजाफोरनिफ्राय जों जेखौहाय गोसोनि फोरमायनायखौ मोन्दांथि मोनदों, बेवहाय जों देरहानाया खाथां जानानै दं। खारन थांनाय समाव नैबे 28 नम्बर समस्तिनि गेजेराव जिहेतु गोबां जाथि जनगोष्ठीनि थामोनथाय दं बा धोरोम बिथिङावबो हिन्दु दं, ख्रिस्टान दं, मुस्लिम दं, गासिबो दंजोबो। दा बे बिथिङाव नायोब्ला गसाइगाव 28 नम्बर समस्तिया बिजाथि महरै सायख'जानांगौनि बेलायाव रायजो राजानि जे बोर आशीर्बाद बेखौ नङाब्ला जिहेतु देरहानो हाया आरो जों BPF राजनितिक दोलोआ देरहाबोदोंमोन थांनाय 2001 मायथाइनिफ्रायनो थैनानै थांनाय मानगोनां बिथां माजेन्द्र नार्जारिया खेबब्रै देरहानो हादोंमोन। बिथांनि बेबहारजों लोगोसे बिथाङा थांनाय समाव BPF दोलोनि बिजाथि हिसाबै जेरैहाय देरहानो हादों, बेवहाय गोबांथार खोथा दं। BPF दोलोनि जे नीति आरो आदर्श बेखौ जों जे बुङो जे शान्ति सम्पति उन्नति, बे स्ल'गानखौ लानानै रायजोनि खाथियाव जों जेसेबां सेवा खालामनो नाजादोंमोन बे सेवानि सायाव रायजोफ्रा फोथायनाय दं। जायनि थाखायनो बिभिन्न जाथि जनगोष्ठी सावथाल होन, मुस्लिम होन, बर' होन, बाङालि होन, राभा होन, गार' होन, नेपालि होन, बिहारि होन, मारवारि होन जोंनि बिजाथिखौ बा जोंनि थैनानै थांनाय माजेन्द्र नार्जारिखौ देरहाहोनो हादोंमोन। गतिके बिथांखौ जेरैहाय BPF दोलोनि नीति आदर्शखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनायखौ नोजोर बोनानै देरहाहोबोनो हादों। एइबारबो आंखौ जोंनि हाइकमान्डआ बिजाथि हिसाबै थिसननायावहाय दोलोनि नीति आदर्शखौ सन्मान होनानै आरो जिहेतु आंबो गोबाव समनिफ्राय BPF दोलोजों नांफाबनानै दंमोन आरो रायजो राजानि अनसायनायखौ आंबो जिहेतु आंनि सामाजिक जिबनाव एसेब्लाबो मोनबोदों। दा बे बिथिंखौ लानानै निश्चय देरहागोन बेखौ जों फोथायनानै दं। खारन दिनै थांनाय 3 बाजिसिमाव जों जे रोखोमनि खामानिफोरखौ मावबोदों फोसावदिंनाय खामानिखौ बेवहाय जों गोजोननाय मोन्दांथिखौ मोनदों। जों देरहागोन। दा नोंथाङा जेखौ होनदों जे मावोब्ला मा मावहैगोन,
थाखांनायनि परे बेवहाय गोबांथार खोथा थाबाय दा गिबियावनो माने जोंनि BPF दोलोनि जे नीति जे आदर्श बेखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायावहाय रायजो राजाहा जे फोथायनाय दं बे रोखाखौ जों बुंग्रोनांगोन खारन बर्तमान बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दोलोआ BJPजों आखाइ हमलायनानै BTC खुंथायखौ जेरैहाय माने रायजोनि सेबानि थाखाय मावफुंगासिनो दं बेवहाय रायजो राजाफ्रा गोजोननायखौ फोरमायाखै गोबांथार बाथ्रा दं मेलेमजिबिफोरनि नोजोराव आलादा गामि ओनसोलनि रायजो राजानि नोजोराव आलादा मेलेमजिबिफोरनि गेजेराव होनोब्ला जोंनि BTRनि माखासे क्लजफ्रा माने गोसोआव नांथाव बा दुखु मोनथाव जानानै दं इन्टेलेक्चुयेल लेभेलाव बा बौद्धिक महलाव बे बाथ्राफोरखौ सावरायनाया ओंखारदों हयथ' आगोलाव जाथिनि सिनायथि जाथिनि रैखाथिनि थाखाय एबसुनि दैदेननायाव गासिबो बर' रायजो राजायानो मदद होबोदोंमोन UPPL हान्जाखौ बा एबसुनि दैदेननायावहाय प्रमद बर' बिथांखौ खिन्थु दिनैहाय बिथाङा राजनितियाव फैनाय लोगो लोगो BTR सुक्तिनि गेजेरजों जाय हाबाफोरखौ मावफुंनो लादों बेवहाय फैगोन समफ्राव बर' जातिनि थाखाय बा जोंनि सोरजिखानाय BTADनि जे जोंनि BTC खुंथाय बे खुंथायाव अलखदा फैगोन बा नुजागोन बेखौ सावरायनाय जादों आरो गामि ओनसोलाव बर्तमान बिथांमोनहा माने राजनितिक दोलो दानानै सरकार सालायनानै थांनायाव रायजो राजाखौ गोसो बोनो थाखाय जाय बाथ्राफोरखौ नंखाय फोलानाय बायदि बुंथिदोंमोन बे दिनै प्रमान जाबोबाय थानायखाय रायजोफ्रा सोंखारिदों आखायनो बिथांमोनहा दिनैहाय रायजोनि मददखौ मोनबाङाखै आरो नैबे जोंनि 28 नम्बर समस्तिखौ लाजिनांजानो गिनानै देरहाथारनांगौनि थाखाय निश्चय जों सिखार लानांगोन दिनैहाय जुदि चिफ मिनिस्टार फैदोंबा गाबोन हयथ' सोरबा मन्थ्रि फैदों बिनि उनाव आरो सोरबा जोंनि बारग' मन्थ्रि बिथांमोन फैदों गासिबो रायजो पर्यायनि नेताफ्रा थाफैनानै बेवहाय दिनैसिम दाबो दं होननानै जों मिथिनो मोन्दों सोरखौबा हयथ' सोंखारिदों जों नोंथांमोननो सुबिदा होदों नोंथांमोना मानो दस्रा दोलोजों मावदों बेफोर रोखोमनि बाथ्राफोरखौ जों बुंनायखौ खोनादों आरो माखासे नैबे प्रचार अभियानाव थांनाय समाव जेरैहाय नंखाय खोथाफोरखौ बुंबोदों एबारबो जों नोजोर बोदों बिथांमोना रायजो राजाखौ बुरखायनो थाखाय गणतान्त्रिक माखासे बाथ्राफोरखौ बुंदों जेरैहाय माने जुदि सासक दलजों बा सरकाराव थानाय दोलोजों मदद होनानै MLA खौ फाथायहराबा रायजो राजाया बन्सित जागोन बेफोर खोथाफ्रा माने गणतान्त्रिक असंबिधानिक सोरबा बिरोधी दलनि MLA थायोब्ला बे MLA खौ नासयनाया आलादा खोथा खिन्थु बे MLA खौ देरहाहोनाय रायजो राजाखौ माने माबा मोनसे मोनथायनिफ्राय बन्सित खालामनायाथ' संबिधानाव लिरनाय गैया दा गतिके रायजो राजाफ्रा बेखौ हमदांनो हादों आरो जोंबो बुंनो थिनो नाजादों जिहेतु बे गणतान्त्रिक नोंथांमोनहा बेफोर रोखोमनि बाथ्रानि सायावहाय खोमा सुनो नाङा जेखौ नंगौ दा दिनैहाय आं BPF दोलोनि बिजाथि हिसाबै दं BTCनि जे राजनिति बेवहाय जोङो BPF आरो UPPLजों रुजुयोबा जिहेतु दिनैनि थारिखआव BPFआनो साबसिन रायजोआ जुदि बुंदोंब्ला अब्ला बिथांमोननि बे जे फोलानाय माने बिरोधी दलनि MLA देरहाहोयोब्ला डेभेलपमेन्ट जानाय नङा उन्नति जानाय नङा सुरक्षा मोननाय नङा बेफोरथ' गणतान्त्रिक दा बेखौ जों नोजोर बोदों रायजो राजायाबो बुजिदों आखायनो फैगोन समफ्राव नैबे दिनै जोंनि उफ्रा बिसायख'थिया जिहेतु BPF दोलोनि माने मोनसे बिथा एबा क्षमताजों लोब्बा दं आखायनो जों रायजो राजाखौ बुजायनो नाजादों BTCनि सार्थ मर्यादा BTCनि सिङाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीनि उन्नतिनि थाखाय खौसेथिनि थाखाय जौगाखांनायनि थाखाय हाबा मावनांगौब्ला नैबे दानि सोलिबाय थानाय सरकारा जिहेतु मावफुंनो हायाखै मावफुंनांगौब्ला BPFआनो मावफुंहैगोन बेखौ नोजोर बोनानै जों सान्दों जों एबार निश्चय देरहागोन रायजो राजाखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों सोरबाया जुदि थाखा फैसाजों बुरखायनो नाजायोबा थांनो नाङा नंगौ खोथाखौ गोसोआव मोन्दांथिखौ लानानै जाहाथे फैगोन समावहाय
नैबे जोंनि 28 नम्बर उफ्रा बिसायख'थियाव BPF दोलोनि गायसनजानाय बिजाथि बा आंखौ देरहाहोनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि देबनि बा हाग्रामा महिलारि सारनि आखान्थिनिफोरखौ फोरानायनि लोब्बा बाथ्रा दं। गतिके हाग्रामा महिलारि सारनि गोहोआ जुदि गोरा जायोब्ला फैगोन समाव दिनै नङा गाबोन BTC आवहाय जोंहा बिसायख'थिनि गेजेरजों जा माबा मोनसे गोरोबनायनि गेजेरजोंनो जा बहाय जुदि दायित्वखौ लानानै खुंफुंथायखौ सालायनायनि बिबाना फैयोब्ला रायजो राजानिनो जिहेतु मोजां मोनसे हाबा जागोन। ओंखायनो आं खावलायदों जे नंगौखौ नंगौ नङैखौ नंगौ फोथायनायखौ लानानै एबार जों रायजो राजाया जाहाथे BPFनि बिजाथिखौनो देरहायो बेखौ आं खावलायनो लुबैदों। नोंथाङा गसाइगाव बियाबनि थाखाय मा मावथांखि लागोन MLA जानायनि उनाव? मावनायनि बेलायाव एक जोंनि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोनि जे निति आदर्श बेखौ आं सिगाङाव दोनगोन। बाखि MLA हिसाबै जों जे रोखोमनि मावबोदों बेवहाय जेरै जों खेबब्रै देरहानो हादों बिनि आन्दोआवनो थाहैबाय जोंनि जे स्ल'गान बेवहाय गुबुन गुबुन जाथि बिजाथिनि थामोनथाय दं। दा बेवहाय गोरोबलायनाय सान्थि आरो जौगाखांनायखौ जिहेतु जोंनो नांगौ बे बिथिंखौ नोजोर बोनानै माने सब समाय गासिबो थाखोनि मानसिफोरजों मोनसे सोमोन्दो बोनांगौनि नोजोरा आंनाव थाबाय थागोन। बिनि बागै जिहेतु MLA आं जानो थांगासिनो दं। MLA जायोब्ला जोंनि आयेन आफादाव गोबांथार बाथ्रा दैखांनांगौनि खोथा दं। जेरैहाय BTR सुक्तिनि माखासे क्लज दासिमबो जोंहा बियो एक्ट हिसाबै जायाखै। फैगोन समफ्राव जोंनि BTCनि थामोनथाय BTCनि सिङाव थानाय गासिबो जाति जनगोष्ठीनि मोनथाय बेफोर बाथ्राखौ लानानै सावरायनांगौ खोथा दं। हा हुनि खोथा दं। बुंनायाव गोरलै आयेनफोरखौ बाहायनो थांनायावबो गोबांथार बाथ्रा दं। बेफोरखौ नोजोर बोनानै आयेन आफादाव माने बाथ्रा दैखांनायनि गेजेरजों थामोनथाय माने गोजोनथाव एबा मोनसे थामोनथा थिरांथायाव फैनांगौनि थाखाय जोंनि आयेन आफादावनो सावरायनांगौनि बाथ्रा दं। बेफोरखौबो आं दैखांनो थाखाय नाजागोन। बेवहाय माने जेफोरनाखि डेभेलपमेन्टेल खामानिफोर बेथ' बे जाबाय थागोन। दिनै जे नांगौ मावगोन साननै थाङोब्ला नांगौआ आरो ओंखारबावगोन बेफोर जाबाय थागोन। खिन्थु जों बेवहाय मोनसे गोरोबथाव बा गोजोनथाव आबहावाखौ जेरै लाखिबोनो हादों जाहाथे लाखिलांनो हायो बे नोजोर बोनाया थागोन। बे ओनसोलनि शिक्षा दीक्षा नोजोर बोनांगोन। जौगाथाय सोलोंथाइ आयदायाव जाहाथे जों लाबोनो हायो बेखौ नोजोर बोनांगोन। आरो जेनेबा माखासे आनइमप्लयड समस्याफोर दं बे बिथिंखौबो बोनांगोन। बेवहाय इन्डास्ट्रि जोंनाव सेरखम गैया बेफोरखौ जोङो नोजोर बोनांगौनि बाथ्रा दं। श्रीरामपुराव आगोलाव कम्प'जिट सेक गेट दंमोन माखासे न'फ्रा गोग्लैसोनानै दं बेफोरखौ जोङो आनइमप्लयड माने प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा बेखौहाय आयेन आफादाव थांनानै बुंथिनांगौनि खोथा दं। बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आंनि गोसो सिंनिफ्राय जे सानखांनाय दं बेफोरखौ आं मावनो नाजागोन। गसाइगाव बियाबा जोबोद क्रिटिकेल होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला बेवहाय गोबां हारिनि सुबुंफोरनि भट दङ आरो देग्लायनि बिसायख'थियाव मोननाय जादों जे बेवहाय हारियारि बिथिंजों थांगोन नामा एबारनि भटआ। जेरैहाय बेहाय आदिबासिनि बिजाथि दङ कंग्रेसनि फारसेनिफ्राय आरो AIDनिफ्राय मुस्लिमखौ होनाय जादों आरो बर' हिसाबै UPPLनि आरो नोंथां थाबाय BPFनिफ्राय। दा बे बेलायावहाय नुनो मोनदों जे बर'फोरनि भटआ गावगोन मोननैयाव। बेराफारसे AIDनि भटनि थाखाय मुस्लिमा ज' जाहैगोन आरो आदिबासिया कंग्रेसनि थाखाय ज' जागोन बेखौ नुनो मोनदों। दा बेबायदियावहाय नोंथांनि बे भटनि दावहाया मा रोखोम जानो हागौ? गासिबो बाथ्राफोरखौ बुंजोबजानाय नङा। खिन्थु गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे आं नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बुंथिनो नाजागोन। जों थांनाय मोनब्रै जे टार्म बेवहाय BPF दला ओरैनो देरहायाखै। जोंनि निति आदर्शनि खोथा दं। थिग बे रोखोमै जोंनाव बेवहाय 56,000 मुस्लिम दं।
50,000 एसे बारा आदिबासी दं 43,000 एसे बारा बर'फोर दं 42,000 बेंगलि राजबंशी नेपाली हिन्दीबासी बेफोरखौ लानानै दं दा बेवहाय एआइडिएफ होनोब्ला एआइडिएफआ मोहाम्मद एनकासनि भटखौ मोनगोन गुबुननिखौ मोननाय नङा देरहानाया खुनु सोंथियावनो फैया दानिया फैदो कंग्रेसनि बेलायाव आदिबासी एसे थांगोन रोखा मुस्लिम एसे थांगोन रोखा मुस्लिम आरो आदिबासीनि भटजों देरहानायनि जेबो लामा गैया थाबाय दाना इउपिपिएलनि गेजेराव इउपिपिएलआव बर'फोर जायफोर भट दंमोन बर'फोरा दिनैनि थारिखआव नोंथाङा मोनसे फोथायनायखौ लानो हायो बा रायजो राजासिमबो आं बुंथिनो नाजागोन जे इउपिपिएलनि दैदेननायाव बर्थमाननि बिटिसिनि जे सरकार बे सरकारनि सायावहाय दाख्रायनायखौ लानानै बर' रायजो राजाया इन्टेलेक्सुयेल लेभेलनि लोब्बा गाहाय थाखोनि जायफोर रायजो राजाफोर दं बे रायजो राजाफ्राबो जोंनो एबा भट होगोन एबा आगोलाव जों जेसेबां मोन्दोंमोन बिनिफ्राय बांसिनखौ जों मोनगोना रोखा बेराफारसेथिं थाहैबाय हिन्दु भटार एसे हिन्दु केन्डिडेट हिन्दुनि भटखौ बिपिएफ हिसाबै जों मोननो थांगासिनो दं थाहैबाय दानिया बेंगलि कमिउनिटिया बेंगलि होननानै जे बिजेपि जानांगौ बेथ' नङा बेवहाय थांनाय समफ्राव आंबो जिहेतु माने गसाइगाव पौरसभानि सभापति हिसाबै रायजोनि सेवा खालामनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे खाबु मोननाय समाव जिहेतु आङो रायजो राजाखौ सेवा खालामनो थाखाय हानायखिनिखौ नाजादों आंबो फोथायो जे निश्चय केन्डिडेट हिसाबै आंनि सायाव फोथायनायखौ लानानै बेंगलि कमिउनिटिनिफ्रायबो आं भट मोनगोन मुस्लिम कमिउनिटिजोंबो थांनाय 17टा बोसोराव दोलोनि जानानै हानायखिनि आंनि माने थौले मेलेमजोंब्लाबो जे हाबाफोरखौ मावबोदों बिथांमोननिफ्राय जों भटखौ मोनगोन आदिबासीनिफ्राय जों मोनगोन आदिबासी कमिउनिटियावबो आगोलनिफ्रायनो आंहा इनभल्भमेन्ट दं जेरै LWSनि मिटिं अबेबा मोनसे समाजनि हाबा हुखाफोर जायोब्ला बेवहायबो आङो आगान होबोदों बे रोखोमैनो राजबंशी समाजनि बेलायावबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामि ओनसोलाव आगोलनिफ्रायनो आंनि सामाजिक जिबनाव लोब्बा थाबोनाय जादों गतिके बिथांमोननिफ्रायबो मोनगोन माने गामि ओनसोलाव आलादा मोनसे सामाजिक जे सम्पर्क बे दंबाय थायो गतिके कालेक्टिभ भटआ दिनै जों मोननो थांगासिनो दं आच्छा नोंथाङा बुंनो नागिरदों जे गासै थाखोनि मानसिफ्रानो नोंथांजों सापर्टआव दङ आरो बिपिएफ दोलोखौनो सापर्ट खालामबाय थादों नाथाय मोनसे खोथा जाहैबाय जे दा समाव दहाय 3टा बाजिसिम आसामनि गिबि मन्थ्रिखौ लाजेननानै गासै मन्थ्रि आरो रति महारथिफ्रा नामायदों गसाइगावआव आरो इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बानबुंथि होदों जे नोंथांमोनहा बे थाखानाय सरकारनोनो भट होआब्ला जेबो मोननाय नङा आरो बेखायनो नोंथांमोना बे थाखानाय सरकारनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ दा बे बाथ्राया बे बानबुंथिया रायजो राजानाव सौहैनानै दङ आरो रायजो राजाया बे बानबुंथिखौनो फोथायनानै भट होगोन जिरन बसुमतारिनो दा जुदिउबा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ इलेक्सन कमिसननिफ्राय सक'स होबाय जे बे आनपार्लियामेन्टारि भइस जादों आरो बेनि थाखाय फुसारि मोनसे होदों दा अब्लाबो रायजो राजानिसिम मोनसे मेसेज सौहैनानै दङ जे बे गभर्नमेन्टआ जेबो होथारनाय नङा होनना बुंनाय जादों दा बेबायदि बेलायावहाय बे बिथिङाव जोबोद थाब जागोनखौ नुहुरदों नोंथांनि थाखाय ना बेवहाय आंहा जेबो सन्देह खालामनांगौनि प्रयजन आं भट खालामाखै खारन दिनै आंहा मोनसे खाबु थाबावबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानिसिम फोरमायथिनो जे बे माने अगणतान्त्रिक बा आनपार्लियामेन्टारि वार्ड बाहायनानै रायजोफोरखौ बेसेबां थगायबावनो थांनाय समावहाय बिटिसि इलेक्सनाव न'खर न'खर साख्रि होगोन सेल्फ ग्रुपनो थाखा होनो बाखि माने मा होनो न'खर न'खर लेखा गोरोंफोरनो थाखा होनो नागिरनाय
नोंथांमोना मोनथिदोंना जे दिनैसिम सोरबा मोनदों थगायबाय थगायनायनि परे सरकार सालायबाय माने षड़यन्त्रमूलक भाबै गदिखौ हयथ' दखल खालामबाय बा मोनसे गणतान्त्रिक प्रक्रियानि माने गुदुंखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा गावसिनि नाजानायनि गेजेरजों सरकारखौ दाबाय सरकार दानायनि परे जाय बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बेखौ सुफुंनो हायैनि थाखाय गाज्रि मोनजेननाया फैबाय बिटिसि इलेक्शननि परे जोंना एमएलए इलेक्शन फैबाय जेनेरेल इलेक्शनावहाय बिथांमोना एकदम नंखाय मोनसे बाथ्राखौ बुंनायखौ आं खोनादों जे बिटिसिआव डिसि आरो एसपिआ माने डिसि आरो एसपिआबो बिटिसि बेंथाइनि सिङावहाय थासिगोन बुङाखैमोनब्ला नोंथाङाबो निश्चय मोनसिगोन दा बे नंखाय बाथ्राखौ बुंनानै रायजो राजाखौ थगायनाया दिनै प्रमान जाबाय बेवहाय एसपि डिसिआ जुदि बिटिसिनि सिङाव थाबायब्ला बिटिसिनि सिबा जुदि दिनैहाय प्रमद बर' बिथांब्ला दा नैबे थांनाय साननैसो समाव लुंसुङाव जे सानै बर' दाय गैयै माने सेंग्राखौ नंखाय रोखोमै इनकाउन्टार खालामनानै एसपिआ जुदि गावनो लोब्बा थानानै सिथारनाय जाथाया जादोंब्ला अब्ला बे एसपिआ गावथारखो ना सोरबाया गावथारखो सोंथिया फैया होमब्ला खिन्थु जों मोनथिगौ एसपि आरो डिसिआ बिसोर जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनि एक्जिकिउटिभ अफिसार एडमिनिस्ट्रेटर अब्ला जों मोनथिसेयाव रायजो राजाफोरखौ फोलानांगौनि खोथा गैया क्षमताया जोंनि बिटिसिआव गैखाया बिसोर जाहैबाय माने स्टेट गभर्नमेन्टनि आन्दारावसो अब्ला बे रोखोमनि नंखाय खोथाखौ बेसेबां बुंबावनो दा जेनेबा नोंथाङा जेखौ होनदों माने आनपार्लियामेन्टारि वार्ड बाहायदों बेथ' खुनु पद्धति माने एक्सेप्टेबल नङा आं दहाय होनदोंमोन ओंखायनो बिरोधि दलनि एमएलए थाब्ला बिरोधि दलखौ नासयनायावनो बै माने समस्तिनि रायजो राजाखौ बन्सित खालामनाय बा बिथांमोनखौ मोनथायनिफ्राय माने खहा खालामनाय बेथ' जोंनि संबिधानावथ' लिरनाय गैयाना दा रायजोखौ बेसेबां थगायबावनो गतिके रायजो राजाया जाहाथे थगायजाया जे सासे प्रतिनिधि हिसाबै बा एमएलए हिसाबै जाय बिथांखौ सायख'गोन बे बिथाङा जोंनि जेनाखि सरकार सालायनायनि मोनसे परिक्रमा बे परिक्रमायाव मोनथायखौ जिहेतु मोनखागोन दा मोनखानांगौ मोनथायखौ हासिल खालामनो थाखाय एमएलएआ जायखि जाया बे एमएलए बिथांनाथ' दायथ' दंखायो बा एमएलएआथ' आदाय खालामखागोन ना बिथांमोननि थगायनाया बेवहाय खामानि होनाय नङा बेखौ आं फोथायनाय दं बिपिएफनि खुंथाय समाव थांनाय 17 बोसोराव जाख्ल'नायनि अनगायै जेबो मावाखै होननानै बिथांमोना फोसावगासिनो दङ अपोजिसना बा बे मोन्थोरखौ लानानै बिथांमोना रायजो राजानि सिगाङाव मबिलाइजेसन प्रग्रामखौ लादों बे बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो नागिरदों जाख्ल'नाय बाथ्राफोरखौ गमामायै बिथांमोना बुंदों बेखौबो बुंदोंमोन जोङो सरकाराव फैयोबा जेलाव सोनो हागोन बुङाखै होनबा जाख्ल'नाय दङमोनब्ला दायखौ मावदोंमोनब्ला दिनै 11 मास जाबाय सोरबा आगोलनि दैदेनगिरि इएम एमसिएलए बा सोरबा दोलोनि नेताखौ जेलाव सोनो हादोंना बे फोलानाय जाख्ल'नाय बाथ्राखौ बुंनानै रायजो राजाखौ गोसो गोजोन होनानै आदाय खालामनाय भट बिनि बादैथ' जेबो गैया गोदानै मा खामानि मावदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे जेनाखि डेभेलपमेन्ट मावफुंजानांगौनि क्लजफोर दंमोन दासिमबो गोदानै मोनसेबो जायाखै बे 11 मासाव माबा मोनसे खामानि मावदोंब्ला नोंथाङाबो खिथानो हागोन दिनै जों नुदों अबेबा मोनसे एमजिरेगानि खामानिखौ माने बेखेवनो थाखायबो सोरबा इएमआ फैयो बिपिएफनि समावथ' सोरबा चेयारमेन सोरबा गावबुरानो खालामदोंमोन गोदानै मा मावखो नायदो दानिया आगोलावहाय बिपिएफनि दैदेननाय सरकारनि समाव बिसिडिसि न' लुनाय बा अबेबा लामा सेंसन जाखानानै मावखानाय बेखौ दिनै प्रमद बर' बिथाङा गावनो बेखेवगासिनो दं सोरबा इएमआ बेखेवगासिनो दं गोदानथ' खामाय जेबो गैया अब्ला बै मावबोनाय खामायफ्रा सोर मावखो बे लामाया दा जे लामा दं बे गामिफ्राव थाङोब्ला अबे लामाजोंथो दानि सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना गारि लानानै थांखो दा दिनैहाय जोंनावहाय बे इउनिभार्सिटि होन CIT होन बा जोंना माने बे मा होनो कालचारेल कमप्लेक्स होन बेखौथ' आरो जावले बुंनांगौ गैला मेडिकेल कलेज होन मावनाया मावाखैब्ला बे उनफिनदों ओंखारखो मावनाया निस्सय मावदों
दा ओरैनोथ' खोनानाय बादिब्ला दा जाख्ल'नाय होननानै बुंदों रायजोफोरखौ माने गोजोन होदों भट मोन्दों सरकार दादों बुंदोंमोन 6 मासनि गेजेराव गासिखौबो जेलाव सोजोबगोन 11 मास थांबाय सोनोथ' हायाखै थारमाने दायानो गैया दाय दंब्लाथ' सोनो हानांसिगौमोन नङा होमबा दा थिग बे रोखोमै माने गोदानै बिथांमोनहा नै दा थगायनो नाजाबावदों माने बिरोधी दलनि MLA खौ फाथायहरोब्ला रायजोआ बन्सित जागोन बेथ' नंखाय बाथ्रा दा रायजो राजाखौ आखायनो बिथांमोननि थगायबाय थानाय बाथ्राफोरनि सायावहाय माने जबाब होनो थाखायसो आं खावलायो माने जाहाथे माने उननि फैगोन समफ्राव BTC खौ जोङो रोखायै लाखिनो हायो रैखाथिखौ जाहाथे दोननो हायो BTC नि मर्यादाखौ BTC नि क्षमताखौ जों जाहाथे लाखिनो हायो बेफोर बाथ्रा दं दा BTR सुक्तिनि गेजेरजों मोनसे क्लज दं 4.6 आव माखासे डेभेलपमेन्टेल खामानिफोरखौ DC नो एसाइन खालामनांगौ बा बिथांनो गथायनांगौ खोथा दंमोन डिपार्टमेन्टथ' खोथा गैयामोन दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ माने आसाम सरकारनि आखायाव नारसिन हरफिनबाय 8.1 दं बड'लेण्ड एरियाखौ बा दानि BTR एरियाखौ डेभेलपमेन्ट माने मा होननांगौ डेभेलप खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव मोनसे वेलफेयार डिपार्टमेन्ट दानाय जाहैगोन बा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट इतिमध्ये केबिनेट डिसिसन लानानै नटिफाइड खालामबाय अब्ला आसाम सरकारासो जुदि BTC खौ वेलफेयारनि थाखाय डिपार्टमेन्ट दाफिनबावोब्ला बै जों जेब्ला आन्दलन खालामनो बाध्य जादोंमोन बर'फ्रा BTAD ओनसोलनि रायजो राजाफोरा बन्सित जे जाबोदोंमोन जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ माने मेकानिजमाव अब्ला बै दिनाथ' निश्चय सफैफिनगोन ना 8.1 जे क्लज दा बिथांमोना मा साननानै खालामदों आं बुंनो रोङा खिन्थु आंनि सिंनिफ्राय बेखौ गोरोन्थि होननानै फोरमायदों डिपार्टमेन्टखौ जुदि हरजोब्बायब्ला जोंनावहाय 16टा डिपार्टमेन्ट हरनायनि परे आरोबाव मा थाबावगौ क्षमतायाव फै थाखो जोंना जे अबजेक्टिभ जेना BTR एकर्डनि जेनाखि अबजेक्टिभ गोजौआव बिराद मोजां लिरदों मर अट'नमिया माने लेस अट'नमि जाहैबाय एरिया एनहेन्समेन्टआ दा जोंनावहाय माने इनक्लुसननि जायगायाव एक्सक्लुसन जाहैगोन बे मोनसे लजिक दं BTR सुक्तिनि आगोल जों जेब्ला BTC सुक्ति खालामदों BTC सुक्तियाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया बर्ड पपुलेटेड एरिया फरेस्ट रिजार्भ एरिया बे गासैखौबो लाजोबनानै 3089 गामिखौ लानानै BTC माने BTAD एरियाखौ दाफुंनाय जादोंमोन बेवहाय सोरबा खाथियाव 50% माने बारा गामिखौ दोनबोखानाय जाखायाखै अब्ला नैबे BTR सुक्तिनि गेजेराव जे क्लजखौ होदों जे 50% बारा थाब्लासो कन्टिगिउटिखौ मेनटेन खालामनानै बर्डारिं एरिया बा नेइबारिं एरियानि गामिखौ इनक्लुड खालामगोन अब्ला इनक्लुड खालामनो जों बबे जायगायाव 50% बारा थानाय बर' गामि नागिरना मोननो नोंथाङा बुंसै सोरबा बर'आथ' गोदान खारनानै अबेबा न' लुयाखै अब्ला इनक्लुड जानायाथ' गैला व्हाइरास एक्सक्लुड जागोन होननानै बुंदों जुदि बे बर्डार एरियायाव जिअग्राफिकेल कन्टिगिउटिखौ बा बाउन्डारिखौ स्ट्रिक्ट मेनटेन खालामनानै जुदि 50% बारा नन बर्डार पपुलेटेड गामि दङब्ला बेखौ एक्सक्लुड खालामनाय जागोन बेथ' निश्चय दं अब्ला ओंखारलांबायसो होमब्ला बै जे अबजेक्टिभ एरिया बारायगोन बबेनिफ्राय बारायलायखो BTR सुक्ति इटसेल्फ कन्ट्रभार्सि दा नुनो मोनदों BPF दोलोआ मित्रजोटखौ सापर्ट खालामनो थांगासिनो दङ आरो अलरेडि फोसावनाय जादों जे मित्रजोट सरकारखौ सापर्ट खालामनाय जाबाय दा बे बेलायावहाय नुनो मोनबाय गसाइगाव बियाबाव मित्रजोट आरो BPF मोनसे चेलेन्जआव दङ दा बे बेलायावहाय नोंथांनि बे भट जुद्धआ माबोरै जानो हागौ ना बेयाव जोंनि बे फैगासिनो थानाय जानो गोनां बिसायख'थियाव जों मित्रजोट हिसाबै बाहागो लायाखै जोंनि आफादगिरिया मिथिहोनाय मथेब्ला जोङो हारसिङै जुजिनो थांगासिनो दङ आरो जोंनि दोलोनि जे निति आदर्श बेखौ रायजो राजानो फोरमायनायनि गेजेरजों जों जुजिदों आरो जों देरहागोन दा नैबे मित्रजोटआव थांनो नागासिनो दं दा बेवहाय सरकारा जुदि मोजां मावोब्ला जोंथ' निश्चय सापर्ट खालामगोन जोंना हाइकमान्डआ माने मा रोखोमनि साननायखौ बा मा रोखोमनि सान्थौजों राजनितिखौ दैदेननो नागिरदों आगान सुरनो नागिरदों बे बिथांनि खोथा बिथाङा मा रोखोम रायलायदों बहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया बा जों बाथ्राफोरखौ मिथिजोबा
माने दोलोनि माखासे जे माने कनस्टिटिउसनेल क्लजफोर दं कनफिडेन्सियेल माखासे बाथ्राफोर थायो दा बेखौ बे बिथाङा मोनथिगौ खिन्थु आं बिजाथि हिसाबै दिनैहाय बाव माने मित्रजोतनि नङा इन्डिपेन्डेन्टलि बिपिएफ दोलोनि जानानै जुजिदों जों दोलोआनो जुजिनो थांदों बाखि मोजां खामानि मावोब्ला बिटिसिखौ मोजां सालायनो थांनांगौब्ला दा गोदोनि बिटिएडि दानि बिटिआर आयेन जायाखैब्लाबो बिटिआर रेकर्ड जादों बिटिआरनि माने मोननांगौ बा मोनथाय बा बिटिआरनि एरियाखौ रक्षनाबेक्षन बा रैखाथि होनांगौब्ला नैबे बाथ्राफ्रा लोब्बा जायो मारै जे सरकारजों सापर्ट होनानै बा सरकारजों गोरोबलायनायनि गेजेरजों बिटिसिखौ जुदि मोजां खालामनो थाङोब्ला हयथ' नंखाय बाथ्रा जों बुंनो हाया जोबथारनाय कुइसन बे जाहैबाय जे पिपिएफनि गोबां सा मावथि एबा दैदेनगिरि लोगोसेनो सोद्रोमामोना बिजेपि एबा इउपिपिएल दोलोआव हाबहैदों आरो बावैसो नुनो मोनदों जे रन्जन दैमारि दैदेननाय एनडिपि एक्स एनडिपिनि गोबां सा मावफारियाफोराबो इउपिपिएलखौ मदद खालामनो होननानै फोसावदों बेयाव माखासे थांनानै थानांगौनि राहा एबा माने मुलाम्फा मोननांगौनि साननायखौ लानानै माखासे दैदेनगिरिफ्रा एडिक्सिटि जादों जानो हागौ खिन्थु बड' नेसनेलिस्ट जेनाखि स्पिरिट बेखौ लानानै आं खुगा मोनसे बुंनो नाजागोन माने बर' फिसा हिसाबै जों सोमावसारै बिटिसिखौ एकर्ड खालामखांनायनि परे 6 शिड्युलनि प्रभिजनाव जों जे क्षमताखौ मोनदों जे खामानिफोरखौ जोंहा हाबा मावनांगौ दं बेयो जाहैबाय जोंनि माने जातीयताबादि सिन्ताखौ लानानै माने आन्चलिक राजनितिजों लोब्बा थानाय मोनसे बिथिं किन्तु राष्ट्रीय दोलो बिजेपिनि एजेन्डाया एसे आलादा बहाय मालाबाबो गोरोबनाय नङा दा बे बिथिंखौ नायोब्ला माने बर' फिसा हिसाबै दिनैनि थारिखआव बिजेपिजों थांनाय बा अबेबा दोलोजों थांनाय बेवहाय निस्सय गोथौवै सिन्ता खालामनांगौ बाथ्रा दं आं खावलायगोन सोरबा बिथांमोना थांदोंब्ला बाथ्राफोरखौ राजनितिखौ दोनथ'नानै जोंहा माखासे बिथिंखौ नोजोर बोनांगौनि गुरुत्वखौ नायोब्ला एसे गावखौ माने सानफिननाया मोजां गणतान्त्रिक अधिकार दं भारत गणराज्योनि नागरिक हिसाबै संबिधानावबो जोंखौ मोनथाय होदों जायखि दोलोखौ सापर्ट होआ जायखि दोलोआव थानानै खामानि मावा जेखि प्लेटफर्माव थानानै रायजोखौ सेवा खालामनो थाङा मोनथाया दं किन्तु बर' फिसा हिसाबै बे मोनथायफोरखौ माने असिला खालामनानै थाङोब्ला अबेबा नङा मोनसे अबेबा खनायाव गोरोन्थिखौ जों दं होननानै साननानै लानो हायो जोङो सावरायबाय दङ ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारि बिथांजों बिथाङा 28 गसाइगाव बियाबनि फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंदों बिपिएफनि जानानै बिथाङा आगु समनिफ्राय ससियेल सार्भिसनि बिथिङाव जोबोरैनो नांफुबोदोंमोन गसाइगाव टाउन कमिटिनिबो बिथाङा चेयारमेन जादों लोगोसेनो गोबां सुबुंफोरजों बिथाङा गोथौ सोमोन्दो लाखियो बेफोरखौ मोनथिनो मोननाय जादों आसा खालामदों आरो फैबाय थानाय बैसागोआव बिथाङा मोजाङै देरहासार जानानै गसाइगाव बियाब लोगोसेनो रायजोनि माहारि सिबिनाय खामानियाव एबा रायजोनि जौगाखांनायनि बिथिङाव सासे गोहोम गोनां आरो फैबाय थानाय बैसागोआव बिथांखौ जों मिजिं लाबाय गोजोन्थों खुलुमबाय